गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै नायलांदो। कक्राझार सहरनि बड'फा नोगोर कालचारेल कमप्लेक्सआव बिटिआरनि हारिमु बिफाननि बानजायनायाव रागाम हाबाफारिया गुबुन गुबुन हारि माहारिनि गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि मोन्थोरजों हारिमु सोलाय सोल' हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। गिबि खेब बिटिआरनि हारिमु बिफाननि बानजायनायाव खुंफुंनाय हारिमुआरि सोलाय सोल' हाबाफारियाव दिनै फुंबिलियाव गुबुन गुबुन हारि माहारिनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावनाय, बिफां गायनाय आरो हारिमुआरि दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ मावफुंलाङो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै बुङो दि थांनाय 17 बोसोराव गोजाम सोरखारा बिटिसि ओनसोलाव हारिमु जौगानायनि खामानि मावाखै। बेनिखायनो बिटिसिआव गोदान सोरखार फैनाय लोगो लोगो बर' हारिमुजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोग्गो सोमोन्दो लाखिनो आरो मुलुग दरबाराव मुंदांखा खालामनो थाखाय बे रागाम हाबाफारिखौ बानजायनाय जादों होनना फोरमायो। लोगोसे बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंबावो दि बिटिआर ओनसोलाव जायफोरा आयेन बेरेखा हाथियार लानानै हिंसायारि जाथाय सोमजिहोनो थांखि लादों, बियो थारैनो जोबोद दुखुनांथाव होनना रोखा फोरमायो आरो रायजो राजाफोरनि जौगालु हाबाफारि मावफुंनांगौब्ला एबा समाजनि जौगानाय खामानि मावनांगौब्ला हाग्रायाव थानानै मावफुंनो हाया। बियो मोनसे राजखान्थि मुलाम्फानि थाखायसो जानो हागौ होनना बुंथियो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आसामनि गोहोगोरा मन्त्रि आरो बिजेपि दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जानो गोनां 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव बाहागो लानो गोसो गैया आरो गाहाय मन्त्रि जानायनिबो सिमां गैया होननानै फोरमायो। थांनाय 2020 मायथाइनि 1 फेब्रुआरि खालारखालि गावनि जोनोम सानखालि आसाम बिजेपि दोलोनि आफादगिरि रन्जित कुमार दासनि आखायाव गांसे लाइजामनि गेजेरजों फोरमायना होदों होनना बुंथियो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि आखाइजोंनो लिरनानै 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव बाहागो लानो गोसो गैया। अदेबानि बाहागो लायाखौनो फोरमायना जोनोम साननि गिबि लाइजाम महरै आसाम बिजेपि दोलोनि आफादगिरि रन्जित कुमार दासनो गथायना होदोंमोन होनना फोरमायदों। आरोबाव फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो दि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव रावबो गोदान सोद्रोमा एबा मावथिखौ बिजाथि महरै होनाय जानाय नङा होनना। 62 नं बरमा बिधानसभा बियाबनि एमएलए मनेश्वर ब्रह्मनि न'आव मन्त्रि रिहन दैमारी, चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारी बिथांनि गेजेराव बिसायख'थिखौ लानानै गोख्रों सावरायलायनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। सावरायलायनायनि उनाव महिलारी बिथाङा बिधानसभा बिसायख'थियाव मोन 2 बियाबाव बिजाथि होगोन होननानै फोरमायनायजों लोगोसे बिटिसि बायजोनि जिल्लाफोराव बिजाथि होनाय जानाय नङा होननानैबो बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि बिधानसभा बिसायख'थियाव बिटिसिनि बायजोनि जिल्लाफोराव गुबुन राजखान्थि दोलोनि बिजाथिफोरखौ मदद होनाय जागोन होननानै फोरमायो। लोगोसेनो महिलारी बिथाङा फोरमायना होबावो दि बिजेपि दोलोखौ नागारनानै गुबुन जायखिजाया राजखान्थि दोलोजों ज' जागोन होननानै। दिनैनि गोजोन बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।